Palm Sunday ni salneo pungkasango joto ani khajani tako bukuk chongno je nai tongnai rokno joto no ang khabai khukbai tini neo salni bagui khabangbai khani hamjakma chibai yaparo ang belai kha tongthogo tini ni mo salo nongni buskango ang phaimanmo ni bagui tamni bagui ang ma phaike angkaino rokjoto saimano chini hayung kotoro corona virus ni lockdown nung tongmani bagui chini motha brum brum जों कुथुमलायनाया सालनो पालायलायनो जरा मानलायलिया हायिमफोरनो दिनैनियाव साल जों एमन एकटा सुजुग मानखा जे सुजुगाव चिनि नुफुंगो जों फेल'शिप खायनो सुजुग मानखा सालनो रुगै जों पालायनायनि जरा मानखा बनि बागै कायतनो हामबायरुओ आं बेलाय खा तंथगो दिनैनियाव सालनो जों महायके पालायनायनि जरा मानमनि बागै आं जतनो कबकनाय जतनो नुफुंगो जानि जानि नक नुफुंगो बुसा बुतै ताकु बुकुक तै थानसा खलायै कायतनो लबलायदि कायतनो खुलुमलायदि तैयाव पाल सालनो पालायलायदि आम हायकेनो दिनैनियाव सालंखा जिसु ख्रिस्ट राजांगै जेरुसालेम हाफायमानि साल दिनै सालनो जिसु ख्रिस्ट बिनि साख्रि रंनो दागिखा थांनि नरगौ बुसखांनि गामियाव थांदि आरो थांगै गराय मासा खाजाक नुगानो आबनो खेंगै टुबदि केबो माना खायके सादि हदा मनो सामुं नांजागो हनै आमो हायकेनो बिनि साख्रि रक थांनि नुगैखा खेंगै टिफिका गरायनि साखाव रि बय रुई लामा रगो खाजुइ बुलाय रग बय रुई बरक जिसु ख्रिस्टनो जेरुसालेम हाब्रगा जेरि खगलायका कायटुनि मुंगै फायनै बा लबजाथं सुब्रायनि मुंगै फायनै बा लबजाथं नै आबने खनावै फारिसाय रक खरंनि खरकटाम जिसुनि थानि फाय साफायका निनि साग्रि रकनो थागदि नै दागिदि नै सामाबाय जिसु साका बरक जुदि चिरिंमा थाखाखाय हलं पेखाखै चिरिगाना नै आमा हायकेनो जों साइमानो तिनि साल पान सानदानि सालंखा जिसु ख्रिस्ट राजा अंगै जेरुसालेम हाफायमानिनो जों समुदय पृथिबीनि बररकनो खोनारनानि बागै पान सानदानि साल जों फालायो ताई आमा हायकेनो तिनि सालो जिसु ख्रिस्ट जोंनो बेलायखे नांजाकमानि ककनो जों साइमानो जिसु करायनो नांजागो अपनी सामानि इंखाय समस्त पृथिबीनि बररकनो जिसु नांजागो जत खावि टनजाक रक सुरु ख्रिस्टान रकिया खावि टनजाक रकनो जिसु खेंगिर नायो आम बागै खेंजाकना नांमानि बागै चिनि ख्रिस्टान रकनि कायसा दायित्व अंखाय जों थांगै समुदय पृथिबीनि खाजाक रकनो खेंनानि बागै जों थांलायनो नांगौ जों चेरि खगलायनो नांगौ जेरुसालेमनि बिसिंगो जिसु हाफायफोर चेरि खगलायनो हायखे कायटनि मुंगै फायनै लबजाथं सुब्रायनि मुंगै फायनै लबजाथं नै जों चेरि खगलायनो नांगौ चेरि खगमानि बिसिंथै दिनैनि पान सानदेनो जों पालायनानि बिसिंथै समस्त पृथिबीनि बररक खाजा रक खेंजाकनानि बागै बरक जिसु ख्रिस्ट राजा अंगै फायखा आबनो साइमाननानि बागै फादि जों दिनैनियाव सालनो समस्त बररक थानि खोनारनानि बागै जों गिर्जायाव थांनि सुरिमायाफानो पालायमायाफानो चिनि नक नुफुंगो तंथै जों जतनो पालखाय कायटनो लबलायानो कायटनि मुं लबजाथं हामबाय।